Hello everyone, welcome to my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ मोनसे लानानै फैबाय। दिनै जोङो माने एसे बेरायहैनो थांनो ओंखारदों आरोना। बोथोरा बहुत गरम ना, बेखायनो न'आवथ' बेसे थाबाय थानो आरोना। बेखायनो जोङो खाथियावनो एसे फ्रेश हावा जाना फैनोसै। गोजानावथ' थांनो हाया। जाने जोङो जि समाव जोङो जे लेभेलाव दङ बेजोंनो खुसियै खाथि खालायावनो गोसोखौ गोजोन होनांगौ आरोना। गैयाबाथ' थांनो हायाना गोजानाव, बेखायनो जे दङ बेजोंनो मानसिया खुसियै संसारखौ जालांनांगौ आरोना। बेखायनो जोंबो एसे गोजानावथ' थांनो हाया, बेखायनो खाथियावनो थांनानै एसे गोसोखौ गोजोनग्लाय होनोसै आरोना। आंजों लोगोआव दङ जोंहा मिस्टार आरो जोंहा बाबा फिसाला। थांनोसै एसे बेरायहैनोसै। जोङो मोना दायो सारे सारिथायानो जाबाय सागे। जोङो बे मोना थांना फैनोसै। मायाव थाङो नोंथांमोनाथ' जोंजों लोगोसे माहाय थाङो दायो थांबाय थाबानो नुनो मोनगोन आरोना। माहाय थांगोन भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। मालायफ्रा शिलंआव बेरायहैयो, जोङो खाथियावनो बेरायहैनोसै आरोना। थान्दा हावाखौ लाहैनोसै आरो। सान्दुङा ओरैबायदि गोसा माने एकदम मेगनानो नायनोनो हाया। थौदो लोगोफोर, बिदिब्ला जोंजों लोगोसे जोंहा फिसालाया माहाबा थांनो होनबाथाय एकदम खुसिजोंनो बारल'लायो आरोना। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे आंनि चेनेला थाबैनो ग्र' जायो। बेखायनो अनहरदो आरोना एसे बयबो। नै लोगोफोर, जोङो थांबाय दङ। बाहेराव मिथिंगानि महरा जोबोर समायना आरोना। ग्रिनारि एकदम लामाया इमान मोजां नांदों माने। सानैसो बहुत गरम ना, बेखायनो एसे ओंखारलांनोसै आरोना। थ'दो लोगोफोर, बिदिब्ला थांबाय थादोनिसै आंजों लोगोसे। जोङो माहाय थांगोन दा नायबाय थाबानो मिन्थिगोन। बारा गोजानाव थाङा, खाथियावनो माने। दायो नायलांदो आंजों लोगोसे मिथिंगानि समायना महरखौ। दायो जोङो भालुकपं सफैबाय आरोना। जोङो माने टिपियाव वाटारफल नायनो थांनि आरोना। आङो दासिम भालुकपंसिमल' फैफेरबाय आरोना, टिपिसिम थांफेराखै आरोना। बेखायनो दिनै माने मिस्टारखौ लिंना लाबोबाय आरो आंखौ टिपियाव लां होननानैहाय। न'आव बेसे थाबाय थानो आरो गरमाव, बेखायनो बेवहाय एसे नायना फैनोसै। टिपिसिम थांफेराखै नालाय आंना मिस्टारा आंखौ मिनिदों आरोना, दासिमबो टिपिखौनो नुवाखै होननानै। सिख्लायावथ' बेरायखायामोन, दासो एसे बेरायदों आरोना। नङाबा आवगोललाय माहा बेरायनो मोनो, न'निफ्रानो जेरावबो थांनो होआमोन जोंखौ। बिदिब्ला नायलांदों नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे। मानसिफ्रा माने गरम दिनाव बुहुद दुगैनो फैयो आरोना टिपियाव, खिन्थु आङो दिनैसो आरोना।
सान हाबहां समाव भिउखौ जोबोर मोजां नुदों आरोना एकदम माने आरो ओरैबायदि फ्रेश हावा मारिदों माने बार बारदों आरोना मिथिंगानि महरा थारैनो जोबोर समायना आरोना नायलायबायथिं मोनसे वाटारफल दङ आरोना माने हाजोनिफ्राय ओरैबायदि दै गोलैदों आरोना माने ओरैबायदि मोजां नुदों थांनानै एकदम फैनोनो बादों आरोना एकदम सहैनाय लोगो लोगो ओंखारनानै ओरैबायदि मोजां नांदों फ्रेश हावा एकदम जोबोर मोजां आरोना थारैनो दिनैसो फार्स्ट टाइम थांदों नालाय बेखायनो जोबोर मोजां मोनदों आरोना ओरैनो मोजांखा मिथिंगानि समायना महरखौ बेबायदि नुयोबा आरो सोर फैनो गोसो जानो न' बेयावनो थानो लुबैलायदों एकदम नायहरलाय लोगोफोर नायलाय बेसे समायना बिथिंथ' थांनो हाया नालाय ओरै लामानिफ्राय नायहरबाय आरोना जोङो बेखौ नायदो लोगोफोर बेसे समायना बैयाव थांनानै दुगैनो हानाय मोनबाथ'आ नाथाय लोगोफोरजों पार जानांगौ ना थांनो हाया ओइथिं नाहरलाय इमान मोजां जायगाया वाटारफल माबायदि नुदों लोगोफोर थानाय अबस्था गैला माने आंना लोगोफोर नायलाय बिखौथिं नायलाय मादि नांदों बाबा जों मायाव फैदों लोगोफोर नै जोङो टिपियाव मोनफैबाय दायो बहुद मोजां नांदों नायनानै दिनैसो फार्स्ट टाइम जोंनिया न' बाबा हेल' हरनाय बहुद धुलि आरोना ओरैनो बेयाव दुगैग्रा दङ वाटारफल बेयाव एसे नायनोसै दायो जोङो थांदो बिदिबा Moja nang dono. Mudang nang do. Tinggal jauh sama. Betul memang benar lah. Dia hapnya bu entry nanggono, tis nanggono nih logo, tis bogalanan.
เนี่ยรูปนี้แล้วเนี่ยसमायना लोगोफोर मोजांथार थान्दा थान्दा गरम पेनखौ एसे दिखांना लानोसै लोगोफोर ओरैनो ओंखारनोसै आरोना दैया बहुद थान्दाजों ओमफ्राय दुगैबाय आरोना आरो जोङो दुगैनाय मानो दुगैनोसो लुबैदोंमोन खिन्थु दुगैयासै आरोना जोङो गियो नालाय ओंखायनो जोङो दुगैबाय आरोना दुगैलांदोंमोन खिन्थु दुगैनाय जादिया फ्रेस ओंखारबाय इधर देखो गियो ले बे गियो गियो Bebe. No थांनो लुबैयाखै लोगोफोर एकदम माने सबथिंनिफ्रायबो हावा फैगासिनो ना एकदम बहुत मोजां नांदों आरोना थानानै एकदम न'थार इमान गरम ना दैयाव ओंखारनोबो दसे गोजांलायबाय आंहा लोगोफोर मोनायावसो फैबाय ना लोगोफोर नङाबा सानाव फैबाथाय सान्दुं गोसा जागौमोन होमबाना गरमाव दैया बारबायाखै थांनोसै लोगोफोर आरो आथिं हाबनांगौ आरोना थांनो बादोंमोन लोगोफोर नाथाय मा खालामनो मोनाबाय हर जासिगोन आरोना जोंना दायो भालुकपुंआव एसे हाबहैनोसै बेयावहाय जानानै थांनांसिगोन आरोना जोंहा फिसालाया मम' जायोमोन मालाबा फैलायगोन दुगैनो थाखायबो फैसा होनांगौलै लोगोफोरनो 20 टका लायो हाबनो थांफिननोसै लोगोफोर आरो आं जायफोर नायगिरि नोंथांमोननि सेराव आं बेखौनो फोरमायो जे बे लामायाव चारिद्वारनिफ्राय भालुकपुं बे लामायाव
माने बहुत एक्सिडेन्ट जायो आरोना माने मानसिफ्रा बहुत ड्रिंक खालामनानै गारि सालायो नालाय स्पिडाव बेखायनो बे लामायाव बहुत एक्सिडेन्ट जानाय खोनायो आरोना बेखायनो मोजाङै मोजां स्ल'यै गारिखौ सालाय आरो जाहाथे लोंनानै जेराव मेराव बथलफोरखौ गारा बेनो आंनि गुरै खावलायनाय आरो जाहाथे जेरैबायदि थांदों बेबायदिनो मोजां मोजां फैनांगौ बांद्राय लोंनानै बेखिनि लामायाव जाहाथे ड्राइभ खालामा आंनिफ्राय बेनो खावलायनाय थाबाय दायो जोङो थांफिननोसै न' फारसेथिं मोनाबाय जोंहा फिसालाया मम' जायोनो बेखायनो भालुकपंआव एसे मम' बायनानै जालांनोसै आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदानै भिडिअखौ गोदानै नायदों नोंथांमोना प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामगोन होननानै आं आसा थाबाय दायो बे सासे जोंहा मिस्टारमोना मम' जाबाय थायोनो बे बायद'निफ्राय बेयावनो लायनो थांदों आरो जोंहा मिस्टारा दाख्लै एसे गादलिनानै आथिङा लेंग्रा जाना दङ आरो जोङो मम'खौ गारियावनो जालांनोसै आरोना बेयाव जिरायना जानो सम गैला बेखायनो गारियावनो जालांनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो गोदानै नेक्स्ट भिडिअ आङो थाबैनो लाबोफिनगोन बिदिब्ला आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ बाय बाय